खिन्थाबाय बियो 2 मिनिट माबा माबि आरो बुजायबाबो 3 मिनिट टटेल 5 मिनिट जाबाय। प्यार की राह में जागासिनो दङ नै गोबावबो जाबायमोन खेबसे जायैया दिनै एसे जाना फैबाय आरो सासेया मोहेर जालायबाय सानबाय खोमा साला आंखौ जाहोनो लाबोनाय गासो मागा मुगि गब होजोबबाय। हेलौ गाइस खुलुमबाय गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि दुगा मोसारि इउटुब चेनेलाव गोसो गोथारै गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय। स' लोगोफोर आङो दिनैहाय गारि गोदान लायनो थांनो नागिरदों ओमफ्राय आं एसे फैसा हिसाब खिथाब खालामदों बेसेबां जमा जाखो बेसेबां बखि जाबावनो बे गारि बोरायखौ सालायनानै लाजिबायबो आङो ओंखायनो गोदान लायनो सानबाय आङो गोदानखौ लायगारसै आं गारि बोराय सालायबाय थानानै मा होनबाय थायो ओमफ्राय एसे एनै फैसा दोनथुमनानै एसे जमा जाबायमोन आरो बेजों लायनोसै आं दायो हिसाब खालामनो र' बेसेबां जमा खालामनो हाखो आङो एसे साननोसै आरोखि 1 2 3 4 30,000 dong. Ini baru mau nih. पार्सेल रोगायै जमा खालामनाय फैसाजों दिनै आं गोदान गारि लायसिगोन लोगोफोर। पुरिदा गाइस दायो थांगासिनो जोंनि पुरिनाजों आंजों सानैजों बङाइगाव थांसै बङाइगाव नागिरलाबायनानै लायसै मा मोनो। दायो नै जोङो बङाइगावनि हिर' श'रुमावहाय सफैबाय ओमफ्राय सिङावहाय नायनोसै मा गारि दङ। मोजांलै बे पुरिना सासे फसायनानै हनै नायखुमागासिनो दसेनो मोनसे गोदान ग्लेमार ओंखारदोंलाय आरोखि ना नै स्टाइला नायदो खिथुनाव गार्ड दंलायो माने डमिनारनि आरोखि स्टाइला बरियानो बिथाङा लागोन बावैसोनि उनाव कामिं सुन नुनो मोनगोन बिथांखौ लानायनि नायदो नै मार्केटाव गोदान ओइ गाहायावबो माबा दंलायबावो आदरवलि दंलायबावो गाहायाव मोजांरा गोलाव गारियाबो थिगैनो हेबिलै आं दायो गंसे फसायबाय लोगोफोर ओमफ्राय हिसाब खालामबाय बेसेबां लायो बेसेबां गोलैयो बेखौ हिसाब खालामगासिनो दङ। बेयावहाय आंखौ सासे सिख्लाया बुजायगासिनो दङ माने सार्भिसिं खालामनायनि सोमोन्दै एसे बुजायदों आरोखि बाहाय माबा लेखा मोनोनो खिन्थाबाय बियो 2 मिनिट माबा माबि आरो बुजायबाबो 3 मिनिट टटेल 5 मिनिट जाबाय। प्यार की राह में चलना फाग्लाया गमामायैनो गोगोम नायदोंमोन आंबो एसे दारि हरसोलायनानै थांदों नालाय हेन्डसामाव आंबो एसेल' खम नङा मुलुगनि हेन्डसामाव आंबो गोगोम सासेखा मोजाङानो बुजायदों मेडामा एलपि स्कुलाव मास्टार साख्रि मावनो मोननायमोनब्ला मोजाङैनो सासे फोरोंगिरि जानो हागौमोन। फाइनालि गाइस आङो नैबेखौ लाबाय नै दायो नायदो एक्सट्रेम 125 आरोना बेखौ लाबाय आं ब्लेक कालार नागिरदोंमोन खिन्थु ब्लेक कालार मोनाखै दा बियो फुल ब्लेक फैया जाहैदों ओमफ्राय मोनथाम कालार दङ दायो मोनथाम कालारनि गेजेरावहाय आङो बेखौ सायख'बाय एक्सट्रेम 125 आर बेखौ लाबाय आङो। दायो जोङो लाना फैबाय ओमफ्राय नै खेबसेयाव हाबनोसै जोङो एसे पार्टि नांगौ जाहैदों आसोलनो स्पेसियेल पार्टि दा जोङो नै सापागुरिनि KFC इउनिभार्सेल KFCयाव हाबनोसै जोङो दायो एसे जाखांना लानोसै नायबाय था
गाइस दायो जोङो जानोसै नै जोङो बेयावहाय माखासे जाग्रा आइटेमफोरखौ बिहरनानै लाबाय नै बेदर गेसावखौहाय आरो पेप्सि गंसे पेप्सिखौ मोननै अर्डार खालामनो नागिरदोंमोन नाथाय सासे देहा गोरलै मानसिना गगा मोननाय बेनिखायनो बियो लोंला होनायखाय आङो आंनि थाखाय मोनसेल' अर्डार खालामबाय लोंबायबो नै आङो पेप्सिखौ जुनो जानायखौ जादों लोंनायखौ लोंदों सासेयाबो बोख्लाब जागासिनो दङ नै गोबावबो जाबायमोन खेबसे जायैया दिनै एसे जाना फैबाय आरो सासेया मोहेर जालायबाय सानबाय खोमा साला आंखौ जाहोनो लाबोनाय गाहासो मागा मुगि गब होजोब होनबाय आङो मेरा दावस नोंखौ मालाबा गोगोम जाहोफिनसै बिदिनो आङो जेसिबि बायदि गबाव सोनानै जानानै आखाइ सुनानै फैबाय आरो जोबनायाव आङो पेप्सिखौ होबावो खेबसे बिनि उनाव न' फारसे आवगायबोबाय रायजोनि खाना खानि नोंथांमोन आंनि बाइक गोदाना माबायदि नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो आंनि दिनैनि ब्लगखौ माबायदि मोजां मोनदों बेखौबो कमेन्ट खालामसिदो अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बाय बाय